दिनै नोंथांमोननि गेजेरजों जोङो गासै रायजो राजाफोरनो फोरमायनो मोननानै रंजानाय मोनदों जे बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' हारिमु आफाद बर' रेडिअ' एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव फैगौ 30 मे खालि बड'फ कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे गेदेर हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जाहैबाय 1955 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम दिल्ली राज दरबाराव रिपाब्लिक डे आरो भारत सरकारजों खुंजानाय गुबुन गुबुन जे हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाहैनाय जेफोर जोंनि हानजाफोर दङमोन बे हानजाफोरखौ बरायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेयाव गासै आसाम आरो वेस्ट बेंगलनि जेफोर हानजा बे हानजाखौ बरायनाय जे हाबाफारि मान बावनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव 50,000 रां मोनसे साइटेशन मोनसे ममेन्ट' इन्दिजि आर'नाइजों बिथांमोनखौ मान बावनो थाखाय मोनसे हाबाफारि लादों। जे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन। आसामनि केबिनेट मन्त्रि रन्जित दास बिथाङा बाहागो लागोन। उर्खावगोरा ब्रह्म मन्त्रि बिथाङा बाहागो लागोन। बिथांमोनजों लोगोसे जोंनि रोनगोरा नार्जारि जयन्त बसुमतारी MP बिथांमोना बाहागो लागोन। EMफोर MLAफोर आरो MCLAफोर बाहागो लागोन। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा बाहागो लागोन आरो बेबायदिनो बर'नि गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन। बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे जारिमिनारि जे मोसाहैनाय जे दिल्लीयाव 1955 मायथाइयावनो जे मोसाहैजेनदोंमोन दा बे गासै जोंनि 12टा जे टीम दङ बेवहाय बेंगलनि मोनसे टीम दंफायो क'क्राझार दुधनै रामफलबिल भाटारमारि बेबायदि गोबां टीमफोर दङ। बे गासैबो टीमनि सोद्रोमाफोरखौ बरायनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ सरकारा लादों। गासै बे टीमाव 165 सा दङमोन बिनिनो दासिम गोथाङै दं 120 सा आरो 45 साया रुंसारि जालांबाय। अब्लाबो जायफोरा रुंसारि जाबाय अब्लाबो बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरखौ मान बावनो थाखाय हांख्रायहरनाय जादों आरो बिथांमोनखौबो सरकारनिफ्राय जेरैबायदि बे हाबाफारियाव बाहागो लानांगौ बिनि थाखाय थांलाय फैलायनि थाखाय गासैबो बेबस्थाफोरखौ खुंफुं आफादा खालामना होदों जाहाथे बिथांमोना मोजाङै मोजां सफैनो हायो। रायखांनो गोनां जि बाथ्रा जोंनि बिटिआर जि सरकार आथिखालाव बिटिआर सरकारा कालचारेल डिपार्टमेन्टआव गोबां रोखोमनि हाबाफारि मावगासिनो दं। नोंथांमोना मिथिखाबाय जे दायो बिटिआर सरकारनि मददजों गोबां जायगायाव दायो सिनेमा हल लुदों। बे सिनेमा हल लुफुंनाया आबुं जायोबा जोंनि बर' सावथुन बेखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे कालचारेल बिथिङाव आरो गोबां मानसिफ्रा ओंखारबोगोन एबा जों गोबां कालचारेल बिथिङाव दावगानो हाबावगोन होननानै जों मिजिंथिदों। दायो बिटिआर सरकारनि गेजेरजों अस्ताद कामिनी कुमार नार्जारि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांमोननि जे मुसुखा बे मुसुखाखौ गावसिनि जोनोम जे थावनि बामुनखुरा गसाइगावआव दिनै मुर्तिखौ बानायनायजों लोगोसे बेखौ बेखेवनानैबो होनाय जाबाय बिटिआरनि मानगोनां चिफआ। बेबायदिनो जायफोर गेदेमा सुबुंफ्रा जोंनि बर' हारिमु बिथिङाव गोबां कन्ट्रिबिउसन होलांबाय बे गासिबो कन्ट्रिबिउसन होलांनाय गेदेमा सुबुंफोरखौ मान बावनाय बिथांमोननि मुंखौ गोजोरथि खालामनो थाखाय जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा गोबां हाबाफारि लागासिनो दङ। उननि समावबो बेबायदिनो गोबां हाबाफारि मावफुंनायनि थाखाय बिटिआर सरकारहा माखासे स्किमफोर दङ। बे स्किमफोरखौ थाबैनो मावफुंनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जेरै चिरां जिल्लानि साम्पा बाजार खाथियाव दायो मिउजियाम लुनो थाखाय थामथिम खालामदों। फैगौ जुन दानावनो बेवहाय बिटिआर ओनसोलाव जेसेबां हारि हारिसाफोर दङ बे हारि हारिसाफोरनि मुङाव मोनसे बाहाय मिउजियाम लुनाय जागोन। 70 बिगा हा बावहाय एलटमेन्ट होनाय जाबाय। बे मिउजियामनि थाखाय संरैखा खालामनाय जागोन। गोदोनि जेसेबां
गुबुन गुबुन हारिफोरहा गावबा गाव बेबायदि कालचारेल बिथिङाव एबा गुबुन गुबुन बिथिङाव जेफोर मुवा आगजु बाहायबोनाय जायोमोन बेफोरखौ संरैखा खालामनो थाखायबो बिटिआर सरकारा मोनसे हाबाफारि लादों जादों। बे बिजाबखौ बाहागो लाग्रा साफ्रोमनोबो राननानै होनाय जागोन। दिल्लीयाव माब्ला मोसाहैजेनामोन 1915 मायथाइयाव आरो 1957 मायथाइयाव जे नैथि खेब थांदोंमोन बे नैथि खेब थांनायाव बर' मोसानायानो सेथि मासिखौ आवग्रिनो हादोंमोन। दा बेबायदि हाबाफारि बावहाय बे सावगारियाव नोंथांमोना नुदों भारतनि हादरगिरिफोरजों सेबखांनाय जोंनि बर' मोसाखावरिफोरनि माखासे बावहाय सावगारि इन्दिरा गान्धीखौ दख'ना गानहोनाय सावगारि 1970 मायथाइयाव इन्दिरा गान्धीजों बर' मोसाग्राफोरा बावहाय सेबखांजानाय मोनसे सावगारि जेराव इन्दिरा गान्धीनि दख'ना गाननाय सावगारिखौ नोंथांमोना नुनो हागोन। गासै बे बाहागो लागिरिफ्रा 165 सामोन। बिनि गेजेराव 45 साया रुंसारि जालांबाय आरो दायो 120 साया थांनानै दङ। बिथांमोनखौ क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैनो हानायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ जोंनि खुंफुं आफादा खालामबाय। बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां सफैनो हायो मान बावनायखौ जाहाथे नाजावनो हायो बिनि थाखाय जोंनि खुंफुं जे आफाद दङ बे खुंफुं आफादा गासैबो हाबाफारिखौ खालामो। जायफ्रा रुंसारि जालांबाय बिथांमोननि न'खरनिफ्राय जायहा फिसालाफोर दङ फिसाला गैयाबा फिसाजोफोर बेबायदि न'खरनि मानसिफोरखौ लिंहरनाय जादों। बिथांमोनखौबो मान बावनाय जागोन आरो बिथांमोननोबो जे केस एवार्ड दङ बे केस एवार्डखौबो होनाय जागोन। 50,000 केस एवार्ड होनाय जागोन। मोनसे साइटेशन मोनसे ममेन्ट' इन्दिजि आरो आर'नाइजों बिथांमोनखौ गेवलां जि मेल जागोन। मानाव गेदेर चिफ मुस्रि प्रमद बर' बिथां आसामनि मन्त्रि रन्जित दास इउजि ब्रह्म आरो गोबां बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथांमोननि नुजाथिनायाव बे बान्था एबा मान बावनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जागोन। क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, बिटेक, एमटेक, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। बिटेक प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। एमटेक प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनाव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query 2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।